ai cái này đây là mấy tay già nó phải Nasi daw lagap dum. Ada. Kemarin sudah ini refung je ono. Mau sudah mpe. Morning walk kalam थांगासिनो ओमफ्राय थान्दाथार बोथोरानि हिरगोलैसोरो गोजांदो नालाय माहाय ओमफ्राय नै खालि फिसा जोमदों आरोना दा आरो सुइटार गिदिरखौबो जोमद्राय जाया नालाय बांद्रायबो गोजांथाराखै नालाय माहाय गोजांदों आरो निहिर नांनायखाय बेनिखायनो जोमदों ओमफ्राय आंहा दा मर्निं वाक खालामनायाव मोसाबोयो नालाय सुरनि लाना मोसाबोनोसै आरो दिनै लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि थangwnkhai YouTube चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों नैबे माबाफोरा आंना देलायग्राफोरा दाखालि बावैहाय गुवाहाटीयाव थांनायाव बायनानै लाबोदोंमोन आरो जायफोरा आंनि ब्लग भिडिअ नायदों बिथांमोना नुखादोंबो जानो हागौ ओमफ्राय दा आङो बेफोरखौ मारै फोननांगौ मानांगौ जेबोखौनो रोङा मेकआपफोरखौबो मालायफोरजोंल' देलाय जाबाय थायो नालाय गाव हारसिं देलायनो एसेबो सोलोङाखै बेखायनो रोङा आरो आङो ओमफ्राय दा मालाय देलायनायखौ लावदुम लावसिनै बिसिनाया मालाय देलायनायखौ माबायावहाय भिडिअआव एसे नायनानै आङो देलायनो होननानै दिहुनदों आरो ओमफ्राय दा बेखौनो आङो एसे भिडिअ लानोसै नै दख'नाबो गानखाबाय गोजानो ओमफ्राय नै ब्लाउसबो गानखाबाय गोमोनो एसे देलायनायनि भिडिअ लालांसै आरो आंनि देलायनाया जोबथारनायाव माबायदि जाहैगोन मिन्थिया जिखिजाया नोंथांमोननोबो देखायलांसै जायफोरा आंनि भिडिअ नायनो मोजां मोनो नोंथांमोना जोबजासिम नायलांबानो जाबाय बिसिनायानो बिराद गुरलाय गुरजाय जानानै दङ भिडिअआव जा बोरैबा नुखादों बेनिखायनो एसे गान्दुफोरखौनो आङो जाबस्रांग्रोदों देलायनायनि सिगां ओमफ्राय बैथिंजाय आदि खोमा एरनानै रायलायनाया बोरैबा मोनलायदों इथिंजाय नै बेफोरो जमा खालामनानै दोननाय जिफोरा बेखौ आङो शकेसनिफ्रायसो दिहुनदों बेगाव सोनो दिहुनदों आरो दा उनावहाय खोन्थागोन आङो बेगावहाय मानो सोनो नागिरदों जिखिजाया देलायनाय भिडिअखौ बानायग्रोनोसै आरोना नै दायो आङो देलायनायखौ जागायलांसै सिगाङावनो आङो मोखांखौ एसे साफा हुगारग्रोनानै लाबाय बिनि उनावहाय क्रिम फुननोसै फोनबाय नै सोरबा आंखौ मालाबा सोंहरो आब'आ मा क्रिम फुनो होननानै आङो निभिया सफ्ट क्रिम फुनो बिराद मोजां मोनो आं लानो गुरै मोनो बिनिखायनो बेखौनो फुनबाय थायो ओमफ्राय मालाबा गैयाबा एसे बेलेगबो फुननाय जायो आरो ओमफ्राय नै दायो प्राइमार फुननोसै आङो भिडिअआव नायलांबाय थादों आरो नाथायबा आं भिडिअ नायनाय मानायफोरखौ बेयाव देखायलायला ओमफ्राय प्राइमार फुनखांनायनि उनावहाय नै मयस्चराइजार फुननो सालाया गिदिंलायाखै ओमफ्रायो नै फाउन्डेसन आखाइफोरजोंनो फुनदों आङो गासैबो जगारफोराबो गैजोबाना ओमफ्राय नै पाउडार फुनबाय आइब्र' फुनबाय काजल फुनबाय फोनजोब्बाय सिन्दुरफोरबो लाबाय लिपस्टिकबो लाबाय बेफोरखौ आङो देखायबाय थायासै ओमफ्रायो जोबथारनायाव बेबायदि जाहैबाय आरोना आंना देलायनाया माबायावसो मबाइलावसो एसे मोजां नुबावदों नङाबाथ' मोगथाङाव बोरैबा एसे दग्रा दग्रिसो मानसिफोरा देलायबाय थाबासो देलायनो रोंना ओमफ्राय आं बेबायदि देलायिया एसे माबा जाबाय आरो गोबाव जाबाय बारा इदि देलायसोनाय जाला बिनिखायनो रोंगौआ मोनदों आरो मेकआपफोराबो आंनाव गैखाथाराना सिगां लाइकि बानायनाय समावसो बिजावजालिनि हाबायाव फुनखान्दा मेकआपखौ एसे देलायनानै भिडिअ बानायबाय थायोमोन आङो मेकआपखौ लास्टआव आङो हुगारफिनजोब्बाय ओमफ्राय बिदि मा होनो मेकआप बारा लाबाय थानाय जाया नालाय ओमफ्राय खेबसेसो मेकआप लाबाथाय मोखांखौनो बोरैबा गिलिर मोनबाय थायो आरो आङो लायाबासो रेजें साफा मोननानै लायो
ओमफ्राय दायो आङो दहाय सकेसनिफ्राय दिहुननाय ड्रेसफोरखौ नै बेगाव सोगासिनो कुर्ति सोदों जिन्स लंपेन्टबो सोदों ओमफ्राय दख'नाबो सोदों गुदुं ड्रेसबो सोदों इदिनो ओरैनो थानायाव गाननोबो सोदों सोसाबदों आरोना बुरजाहैनो नांगौखिनिखौ सोदों जोङो एसे गोजानावनो थांनो नागिरदों नालाय दायो बहा थांगोन आङो खोन्थाथ'वा जेखि जाया थांबाथ' ब्लग लाबोखानाय जाखागोन नालाय ओमफ्राय नांगौखिनिखौ सोनानै लादों आरो ओमफ्राय दिनैनि भिडिअ'आव आङो जोंहा आदानि फिसाजोखौ दाखालि बावै भिडिअ' लादोंमोन ना न'आव थांनाय समावहाय ब्लग बानायबा होनो होननानै ओमफ्राय दा बेयावहाय होफादेरनोसै आरो ससे आरो बेनि अनगायैबो बै जोंहानि न' खाथियावहाय मैया काति गासानि समावहाय साजायदोंमोन आरोना बेसा मोजां मोजांनो ओमफ्राय बेखौबो एसे भिडिअ' लाहैदोंमोन मा रानि बियो काति फोरबो न दा फैगोन लाइट होआ लाइट बिथिं गैथ'आ आरोना जेबो मा जादो मा जादो बा आखायाव सोलायलायनानै जादो माबिनाया मेथाइखौ गोथाव ना गोथाव ओइ गोथाव नंगोन ना नङा दे आफा मेथाइ जानो फै होनलाय देलाय लिंहरलाय आफाखौ देलाय मेथाइ जानो फै होन दे लिंहर मेथाइ जाफै होन ताताय लांफै होन आबा बे आफाया खोनायाखै न' मोजां नुसोदो नोंखौ गावदांदांनो गावदांदां नोंनि आथिंखौ नायनि आसुगुरखौ नायनो बेसां नोंनि आसुगुरखौ नायनो र' होनो मारबिनानि आसुगुरखौ नायनि मारबिनानि आसुगुरा नै मारबिनाया निल पुलिस फोनाखै राइथिंखौलाय मारबिनाया निल पुलिस फोनाखै आथिङाव निल पुलिस फोनाखै मारबिनाया निल पुलिस लाया नोङो आरो आखाइखौ नायनि आखाइखौ बे आखाइखौ आरो निल पुलिस गैया आयै आबैया बहा थांखो आबैया नोंसा आबैया बहा थांखो थांदो फट' लानोसै इयाव थाहैदो फट' लानोसै थां ओरै थाहैदो फट' लानोसै थां इयाव थांलाय ओमफ्राय बिथिं नाय जना लानोसै जोंखौ जनाय नुनायखाय जादोंब्रा मिनिहांमोन जायाखै बेसेबां दाम 17,500 दे नोंसोर माबोरै बर' रोंनाय खिथालाय हिनजावफोराबो बर' नामा नोंसिना हिनजावफोरा बर' नङा बांगालानो बर'लाबो दिगदार ना बर' मोना मोनो हरा बिब्ला होआ आरो गावसोर सेंग्रा सिख्लाया गोसोथोना थाङोब्ला बे बेलेग बेबाल' मोनो नोंसोरनियाबो लांनो मोनादां माथोना बर' मोनो बर' थांदों आंनाव खोनाबाय आंसो लाखियाखै न'आव नांलाय खमलाय दावराव जागोन होननानै लाखियाखै थिगानो बिदिनो जानांगौ न'खर खारनानै थांदों थेवबो आं गुरुनो होबाय बिदिसो जानांगौ माबा थायो जाहानिया दाम मोनगोन ना नैबे जाहानिया गोजौथारना दाम मोनसिनगोन इयो दाम मोननायखौ बारा होदो बेसेबाङाव हरगोननो ओमफ्राय जाफाया 1800 न'फायाबो 17,500 होनो नागिर होहां जागासिनो दं 1800 होगोनदां बे भिडिअखौ आङो दाखालि न'आवहाय थांनाय समाव लादोंमोन
आङो खानाय मुलि लानो लांफादोंमोन ना, जायफोरा आंनि भिडिअ नायदों बिथांमोना गोसोआव दंबो जानो हागौ। ओमफ्राय खानाय मुलि फोननो नागिरनाय समाव बे भिडिअखौ आं लानाय जादोंमोन आरो। आंथ' खानाय मुलिखौ फुनजानोसो लांदोंमोन, नाथायबा सम मोनासै आरो जोंहा बिनानावा। ओमफ्राय आं हारसिंनो दायो फुननानै लानोसै। गाव हारसिं फुननायाथ' बारा मोजांबो जाखाया, एसे दाख्ला दुख्लाबो नांनो हागौ, अब्लाबो फुननानै लानोसै आरो। ओमफ्राय दा उन्दुनाबो सिखारनायमोन ना आङो, एसे बोरैबा गल'ल' मोनदों आरो। खानाय मुलि फुननायखौथ' आं भिडिअ बानायबाय थाला, आङो ब्लगखौसो फोजोबनोसै। जायफोरा दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। आरो नेक्स्टआव मा हायो बिदिनो गोदान भिडिअ लाबोनो नाजानोसै। दे बिदिब्ला एसेनोसै, बाय बाय।